दिनैनि बे फुंनि समाव नुजाथिफैनो गासैबो पर्टेल चेनेल नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। दिनै आङो बे प्रेस मिटनि गेजेरजों माखासे खौरां दिनै फोसावनो सानदों। गाहायै जोंहा फैबाय थानाय जि मोनसे मुंख्लं सान 14 सेप्तेम्बरा जोंहा दिनै फैगासिनो दङ। 34 बोसोर बर' माहारिनि उदांस्रिनि दावहानि गेजेराव मुंख्लं जाबोनाय आफादनि सोद्रोमा आरो सोरबा सिभिलियानफोर दिनै मुंख्लं जालांदों। बिथांमोनखौ गोसोखांनो, सिबिनो, बिबार बावनो बिथांमोनखौ जोङो गोसोखांनो नागिरदों। 14 सेप्तेम्बरा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड नि मोनसे गोसोखांथावना मुंख'थावना मोनसे सान, जाय समाव एनडिएफबिनि गिबि मुंख्लं जाजेनदोंमोन। बै साना जोंनि बर'फोरनि आरो एनडिएफबिनि थाखाय बियो गोसोखांथावना मोनसे सान। बेखौ जोङो 14 सेप्तेम्बराव गुबुन गुबुन बोसोराव फालिनाय बायदि एबारबो जों खुंनो जों लाहार फाहार खालामदों। दा बेखौ जोङो गाजा गोमजायै खुंनांगौमोन। देग्लायनि जिथुनाखि मुंख्लं सान बेखौ जोङो एनडिएफबिफ्रा मोनसे थांखि लादों जे जोंहा गासै एनडिएफबिखौ लानानै मोनसे क'अर्डिनेसन दङ, क'अर्डिनेसन कमिटि फर बिटिआर कड इमप्लिमेन्टेसन अफ एक्ट एनडिएफबि। बिनि सिङाव जोंहा गोबां वेलफेयार ससाइटिफोर दङ। गावबागाव डिस्ट्रिक्टआव वेलफेयार ससाइटिया मुंख्लं सानखौ गावबागाव डिस्ट्रिक्टआव सोरबाया हारसिङैनो खुंगोन बा खाबु लानानै, सोरबाया मोननै डिस्ट्रिक्टजों ज' जानानै बिथांमोना खुंनायनि जिथुनाखि थांखि बेखौ दिनै सिसिबाइनिफ्राय बिथोन हरनाय जादों। आरो थिग बेबायदिनो 14 सेप्तेम्बरखौ गावबागाव डिस्ट्रिक्टआव गाजा गोमजायै खुंनाय जागोन। बिनि उनाव जोंहा एनडिएफबिनि बे गोलाव मोनसे आखायाव हाथियारखौ लानानै सोमावसारनायनि गेजेराव एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा दिनै मुंख्लं जालांदों। बेजों लोगोसे बर' रायजो राजाफोरनिफ्रायबो गोबां दिनै मुंख्लं जालांदों। बेखिनि समाव दिनै रायजो राजाफ्रा गाव गावनि न'खराव गावनि सोरबा बिफानो, सोरबा फंबाय, सोरबा फिसाजो, सोद्रोमाफ्रा दिनै मुंख्लं जालांनायखौ बिथांमोना गावनि न'खरावनो मोनाबिलिनि समाव आलारि बाथि सावनानै मुंख्लंखौ गोसोखांगोन। आरो बेबायदि समाव मोनसे गामियाव सानै साथाम बा सासे बेबायदि मुंख्लं थानो हागौ। रायजो राजाफ्रा बिथांनि न'खराव थांनानै आलारि बाथि सावनायाव नुजाहैनानै जाहाथे मदद होयो, आलारि बाथि मोनसे सावहैयो, बिबार बारसे सावहैयो, बेखौ दिनै सिसिबाइआ दिनै खावलायनो गोसो जादों। 14 सेप्तेम्बरखौ थिग बेबायदिनो जोङो खुंनो सानदों। बेबायदि मुंख्लंफोरखौ जोङो सिबिबोनायनि गेजेरावनो जोंहा मिथिनांगौ बा बुंनांगौ आरो दिनै सावरायनांगौनि गोबां बाथ्रा थाबाय। एनडिएफबि
आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा बे एनडिएफबिया न' डाउट जोङो सुक्ति खालामफैबाय 2027 जानुवारियाव दा मोनसे बाथ्राया सिखांदों सुक्ति जानायनि उननिफ्राय 2 बोसोर 9 दान जानानै थांबाय जों लुगैदोंमोन जे मुंख्लंफोरखौ एटलिस्ट गोसोखांनो बेयाव एकर्डआव थानाय बायदियै दिनै मनुमेन्ट्स मोनसे जों खालामना दोननो हायोबा गासैबो एनडिएफबिफोरनि मुंख्लंफोरखौ जों खेबसे लागैनो जों दिनै बिथांमोनखौ सिबिनो फुजिनो बिबार बावनो आरो दिनै माहारियारि बे मुंख्लंफोरखौ दिनै जोङो बिथांमोननि जि सेक्रिफाइस बेखौ जोङो गोसोखांनो जों हागौमोन खिन्थु दिनैसिमहालागै एकर्डआव दंब्लाबो मार्टेस टम बेखौ दिनै खालामनो हायैया जोंनि थाखाय आरो दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि थाखाय बियो दिनै लासिं सिं जानानै दं जों दिनै लुबैदों जाय मुंख्लंफोरनि थै जिउ बावनायनि थाखाय दिनै बिटिआर सुक्ति जाबाय बिसोरखौ दिनै जोङो सनमान होनो दासिमबो सनमान होनो हायैया जोंनि थाखाय बियो लासिं सिं बेनिखायनो आं सानदों मार्टेस टमखौ गभर्नमेन्टआ दिनै बेखौ लुफुंना होनांगौ गोख्रैनो लुफुंना होनांगौ बे जोंनि एनडिएफबिफोरनि दिमा दा जों नुदों बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव आरो एनडिएफबिनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव बिटिआर गभर्नमेन्टआ दानि बिटिसि गभर्नमेन्टआ टटेलि फेइलियर जादों दिनै बेफोरखौ मावनो नागारै दिनै मा खालामदों मुंख्लंआ जानांगौमोन जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि आथिखालनि बिटिआर गभर्नमेन्टनि दैदेनगिरिफोरा बुंदों मुंख्लं खाम्फा लुनाय जागोन दा बेखौ लुनोबा गोबां हा हु नांगौ गोबां एरिया नांगौ होननानै बिथांमोना बुंदों दासिमबो दिनै बे मुंख्लंखौ बहा लुनाय जागोन बेखौनो दिनै थिग खालामनो हायाखै मानो हायाखै मा खारनाव हायाखै दा बिटिआर गभर्नमेन्टआ जेबो मोनसे गोसो गैया नामा दाथ' जों नुदों बेवहाय दिनै बिटिआर माने बिटिसिनि सिङाव डिमान्ड खालामगासिनो दं बिथांमोना बेवहाय जिन्जार हटेलफोर बायदि गिदिर मोनसे हटेलफोर जानांगौ ताज भिभान्दा बायदि 5 स्टार हटेला बर'लेण्डआ जानांगौ होननानै बुंदों बिनि थाखाय दिनै बिथांमोना 7 एकार 8 एकार दिनै हा हु हगारनानै होनो हादों बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै मोनसे बर'फोरनि मुंख्लं खाम्फा लुनो मुंख्लं मनुमेन्ट्स लुनो बे हाखौ दिनै बिथांमोना मानो एलट खालामनो हायाखै जोंहा सोंनांगौआ बेसो बा जोंहा दिनै बुंनांगौआ बेसो बेखौथ' खालामनांगौमोन ताज जिन्जार बायदि हटेलफोर लुनो दिनै हा एलटमेन्ट होनो हायोबा मुंख्लं खाम्फा लुनो दिनै बिथांमोना मानो हाया दा बे मोनसे गिदिर जोंनि थाखाय सोंनाय जोंहा सिखारो बेनिफ्राय जोंहा दिनैसिम जों जि नुबाय एनडिएफबिनि क्लजेसफोर बे क्लजेसफ्राथ' दिनै मोनसेबो जाफुङाखै जों लुगैदोंमोन जे जोंहा मार्टियासफोर दङ एकर्डआवबो दं मार्टियासफोरनो एक्स ग्रेसियाखौ होनांगौ 5 लाख बिथांमोननि न'खरनि सोरबाया बेखौ दिनै मोननो गोनां खिन्थु दिनैसिम मार्टियासफोरनि एक्स ग्रेसिया होनायनि बाथ्रा बिथांमोना दिनै सिद्धान्त लानो हायाखै सोर मोनगोन साबेसे दिनै मार्टियासफोर दं बेफोरनि लिस्टखौनो दिनै बिथांमोना एप्रुभ खालामाखै दानि बिटिआरखौ बेफोरखौ नुनानै बेफोरखौ साननानै जों दिनै अबाक जादों आरो बियो टटेलि माने बिटिआर गभर्नमेन्टनि फेइलार होननानै जों बुंनो हायो जोंहा बेल' नङा जेंना एकर्डआ हाखा दावरा हाखु दाखु जानानै फैबाय एनडिएफबिनि इस्युआ बिराद गिदिरमोन 34 इयार्स 34 बोसोर सोमावसारनायनि सेक्रिफाइसनि जि मोनसे गिलु बालु सिटुएसन बियो दिनै एकर्डआ एनडिएफबिजों जानो गोनां एकर्डआ दिनै
सोरजोंबा जाना थाबाय आरो बेनिखायनो एनडिएफबिजों जानायमोनब्ला जोंहा जि मोनसे माखासे गिदिर गिदिर इसुफोर दंमोन जों बेफोरखौ सोनानै लानो हानांगौ दिनैसिम जों जेबो जायाखिसै जोंहा केस दङ सासे मानसिनाव मोनब्रै मोनबा 15-30टा गाहाम केस दं बेफोर दिनै उइद्र' जाया एनडिएफबिनि भारत आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे लिस्ट ओंखारदों जों सोंबाय थादों केसआ उइद्र' जागोन ना जाया बिथांमोना मोनसे लिस्ट हरबाय लिस्टखौ जों नायबाय फरायना नायबाय बेवहाय गासै 400 एनडिएफबिनि जोङो नामखौनो जोङो नुवासै साब्रै साबा 10 जनसोनि मानसिनि एनडिएफबिनिखौ जों सिनायनो मोनबाय केसफ्रा जोबोद फिसा फिसा खिन्थु केसआ दिनै एनडिएफबिनि बे लिस्टआव एनडिएफबिफोरनि मुङानो गैया बिदिब्ला जोंनि केसआ बोरै उइद्र' जागोन आरो बे केसआ जि मोनसे लिस्ट ओंखारदों बे लिस्टआ सरकारा कर्टआव हरदों रिकमेन्ड खालामदों जे बे केसखौ कर्टआव गोख्रैनो उइद्र' खालामनांगौ उइद्र' खालामनोसो रिकमेन्ड खालामना हरदों दासिम केसआ उइद्र' जायाखै दा जेंनाया बहायनो जोंहा गोबां केसफोर दङ बे केसआ दाबो सामन फैयो वारेन्ट फैयो आरो बे केसआ जोंहा बर'लेण्डआव नङा आसामावल' नङा बे केसआ दिनै डिमापुर माने नागालेण्ड डिमापुर आरो बिदिनो मेघालय अरुणाचल मिज'रामफ्रावबो केस दं बेफोराव जोंनि एनडिएफबिनि केडारफ्रा एक्स एनडिएफबिफ्रा थांबाय थानांदों गोबां कुइसन खालामनाय जादों एटलिस्ट सुक्तिया जाबाय जेथिया वारेन्ट आरो सामनफोरखौ बन्द खालामनांगौ आरो बेखौ उइद्र' खालामना होनांगौ दा जोंनि मानसिफ्रा बै लिस्टआव थानाय मानसिफ्राबो दिनै केस खालामनो नागालेण्डआव थांनांदों मेघालयआव थांनांदों अरुणाचलाव थांनांदों केसआ जोबानो जोबा दा बेबायदि जुदि खालामबाय थानांगौबा कर्टनि उनावबो जोंनि बर'फोरनि इक'नमि जों जि अबस्थायाव दं एनडिएफबिया जों बोरै सोलिगोन जों मा खालामगोन बेफोर सिटुएसना जोंहा जोबोद माने गिलु बालु जानानै दं आरो बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ एटलिस्ट माने सामन जानाय बा वारेन्ट फैनायफोरखौ जुदि गभर्नमेन्टजों सावरायनानै बन्द खालामना दोनोबा बेबो मोनसे खामानि जागोन बेखौबो दिनै खालामाखै बे दिनै जोङो टटेलि बिटिआर गभर्नमेन्टनि फेलर होननानै जों बुंनो हायो आरो जों बेखौ बुंथारनांगोन जोंहा समस्या बेल' नङा जोङो दा जों जि नुबाय गभर्नमेन्टजों जेब्ला जों रायलायदों जोंखौ स्पस्ट भाबै बुंदों एनडिएफबिनि केसफ्रा जायफोर हाइनास केस बेफोर उइद्र' जानाय नङा दा बेफोरो एकर्टआव जेरैबायदि फैबाय जोंनि एनडिएफबिनि सासेबो माने केडारफोरा केसनिफ्राय उदां जानो हाया बेखौ जोङो बुंनो हायो दिनै जि मोनसे बिटिआर एकर्ट जाबाय बेयो एनडिएफबिजों जानांगौ दिनै प्रमद बर' बिथांमोननि जिथुनाखि लोगोफोर जि मोनसे सुक्ति खालामबाय एनडिएफबिनि जि जेंना बे एसेबां गिदिर जेंनाखौ दिनै दानि बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद बर'आ एकर्ट खालामनाय समाव बेबादि एसेबां गिदिर जेंनाखौ बिथाङा बार्डेनखौ लानो गोनां गैयामोन दा लाबाय जेथिया बिथांमोना बेखिनि समस्याखौ फोजोबनांगौमोन बेखौथ' फोजोबाखिसै बेथ' जाफुङाखिसै बेबायदिब्ला दिनै बर'लेण्डआव माबोरै सान्थि फैनो जेब्लाबो खोनायो सान्थि फैबाय एकर्टनि उनाव खुनु मोनसे दावराव दावसि गैला सान्थियाथ' फैयाखै दाबो फ्रेक्सन मोनसेया एनएलएफबि बायदि मोनसे संगठना बिथांमोना फैनानै दंफैयो केम्पआव दं डेजिगनेटेड केम्पआव दङ बिथांमोननि जेंनाया दाबो जोबाखै लाबोना दोनफैबाय खुनु सलिउसन गैया दा बेबायदियाव बोरै सान्थि जागोन हयथ' बेबायदि अबस्थायाव एनडिएफबिनि जेबो जुदि सलिउसनानो जायाब्ला गाबोन जुदि हाग्रायाव थांफिननांगौ जायोबा बिनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर लागोन दा मोनसे कुइसना बेनो
जे बिटिआर एकर्डआ दिनै जानानै थांबाय बे बिटिआर एकर्डआ बर'फोरखौ बासायनो हागोन ना हालिया जोंथ' दिनै जेबो नुवाखै एकर्डआव थानाय माखासे पलिटिकेल जिथुनाखि एकर्ड बेखौथ' मोनसेबो जाफुङाखै मोनसेबो मावफुङाखै नो डाउट मोनसे मोननै बायदिसिना फाउन्डेसन स्टन खालामदों इउनिभार्सिटि जानो हागौ बहाबा अभारब्रिज जानो हागौ बहाबा दिनै बायदिसिना इनस्टिटिउसन जानो हागौ बे इनस्टिटिउसना दिनै बर' जातिखौ बासायगोन होनना बुंब्ला जायफोर पलिटिकेल डिमेन्डस बे एकर्डफोरखौ फुलफिल खालामबासो जागोन दिनैथ' जायाखै दा दिनै प्रथम जों जिथुनाखि पलिटिकेल इस्यु बेखौ जाजानो लुगैनाय बेनो जे क्ल'ज 3:1नि जिथुनाखि 1, 2, 3 रमानाव लिरनाय इनक्लुजन एक्सक्लुजन कनस्टिटुयेन्सि बारायनाय दा बेफोर मानो जाथिया बेफोर पलिटिकेल डिमान्ड बेफोरखौ जाफुंहोनो दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ मानो एसेबो नाजायाखै दा इनक्लुजन एक्सक्लुजननि बाथ्रायाव बिराद गिदिर बाथ्रा हाबनानै दं दाखालि बावै टिभियाव बिराद गिदिर मोनसे ब्रेकिं फैदों जे 934 भिलेजआ बर'लेण्डनिफ्राय दानि थाखानाय बिटिसिनिफ्राय दिनै ओंखारलांसिगोन फारसेथिं बुंबावदों जे 1400 बेसेबांबा एक्जेक्टलि आं ब्रेकिं निउसखौ बावबाय 1400 भिलेज माने इनक्लुजन जागोन दा बेवहाय बियो इनक्लुजन जानाय जायनि बाथ्रायाव जों दिनै बुंगोन दे बेवहाय जुदि दानि आथिखालनि गभर्नमेन्टआ बेखौ सांग्रां जानाया मोजां एक्सक्लुजन आरो इनक्लुजनाथ' जाथारसिगोन बेवहाय बुंबावदों जे हाइकर्टआ मोनसे राय होनानै दोनखादों 934 भिलेजआ बिटिसिनिफ्राय बाहेर जासिगोन दा बेखौ बिथा खालामनानै जुदि बाहेर जायो आरो बेवहाय माने सानजाहा बारायनाय गामि सोसननायनि बाथ्रा फैदों बिटिसिनि बाउन्डारि सेर सेर जि इनक्लुजननि बाथ्रा फैदों बाहेरायाव थानाय भिलेजफ्रा दा बबे जाग्रोगोन जुदि बेवहाय जुदि बोरै इनक्लुजन आरो बे एरिया बारायनाया जुदि जायालासिनो जुदि बेवहाय 934 भिलेजआ जुदि दानख' जाग्रोयोबा बेवहाय खिन्थु दिनै गिलु बालु मोनसे सिटुएसन फैगोन दा बेखौ नोजोर होनो हायाखै बेनिखायनो सिगां जोंनि डिमान्डआ जाग्रोनांगौ एक्सटेनसना जाग्रोनांगौ गामि इनक्लुजना जाग्रोनांगौ बिनि उनावसो एक्सक्लुजन जानांगौ बेखौ जुदि खालामनो हायाब्ला बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै बेबायदि मोनसे गिलु बालु थासारिनि दिनै बिथांमोना रेसपन्सिबल जानांगोन बेखौ जों दिनै लुबैदों पलिटिकेल डिमान्डआथ' जेबो इमप्लिमेन्ट मोनसेबो जायाखै रिअर्गानाइजेसन अफ डिस्ट्रिक्ट मोनसे डिस्ट्रिक्टआ बानायदों बेखौबो माने सिगांनि सरकारा बेखौ डिसिसन लानानै थाखानाय तामुलपुर डिस्ट्रिक्टआ जाबाय नो डाउट बिनि उनावथ' मोनसेबो डिस्ट्रिक्टआ रिअर्गानाइज जायासै खुनु डिस्ट्रिक्ट बानायाखै एकर्डआव रोखा लिरनाय दङ फरेस्ट राइट एक्ट 2006 नि सिमहालागै बेवहाय थानाय बे हाग्रा जानो हागौ बायदिसिना जानो हागौ बे जायगायाव दिनै बर'फ्रा ट्राइबेल मानसिफ्रा पाट्टा मोननांगौमोन दिनै बेखौथ' बे पलिटिकेल डिमान्डफोरखौथ' मोनसेबो जेबो खालामनो हायाखै फेइलियर जादों थाखानाय एसटि स्टेटास होनांगौनि बाथ्रा कार्बि आंलं डिमा हासाव डिस्ट्रिक्टआव बर'फ्रा दासिम एसटि मोनाखै बिनि थाखाय दिनै बिथांमोना नासयजादों नाख्रेबजादों दिनै गावसोरखौ दिनै फोथांना लाखिनायाव दिनै जेंना जादों बेखौ मानो मावनो हायाखै प्रभिन्सियेलाइजेसन दाखालि बावै जि मोनसे आसाम केबिनेटआव डिसिसन जाबाय बेवहाय 10थाल'सो बिटिसिनि सिंनि कलेजफोरखौ जेबो इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै कास्टनो ग्रेजिं आरो दिनै वाटार बडिस बेसेबां जायगाफोर दङ बिटिआर सिङावनो
7.2 माबायाव क्ल'जआव बेखौ रोखायै लिरना लाबोदों बेबो मोनसे पलिटिकेल डिमान्ड बेखौ दिनै खालामनो हायाखै 4.3 आव बुंदों जे डाइरेक्ट फान्डिंनि बाथ्रा बेथ' दासिमबो जेबो खालामनो हायाखै कुनु मोनसे एमेन्डमेन्ट खालामनानै लानो हानायनि कुनु मोनसे दिनैसिम कुनु सिनसा गैया गतिके बे बिटिआर गभर्नमेन्टनि टटेलि फेलियर आरो दिनै बेजों जों दिनै बर' जाथिया धंस जालांनायनि माबायाव दंसै दा जों जे 6 शिड्युल दंमोन बर'फ्रा बे 6 शिड्युला बर'फोरनि थाखाय मोनसे रक्षा कवच बादि जाना दङ दिनै आसाम गभर्नमेन्टआ जिबादि मोनसे दिनै बिथांमोना सासन खालामहरबाय 6 शिड्युलनि सिङाव जोंहाथ' जेबो गैया जोंनि 6 शिड्युलनि हा हुखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाफोरखौ जों रैखाथि होनो हाबावगोन दा बे बसुन्धरा स्किमनि गेजेरजों आसनिनि गेजेरजों दिनै अनलाइन दिनै गासैबो हाया मियादि पाट्टा जागोन जों बबेखौ होबथाबावनो सोरखौ होबथाबावनो बियो बिराद गिदिर मोनसे आसनि दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ बेफोरखौ जेबो बुंनो हाया भूमिपुत्रजों दिनै सोर इन्डिजिनियास सोर ट्राइबेल नङा बेखौ जों दिनै भूमिपुत्रनि जिथु आसनि बे आसनिया इमप्लिमेन्ट जानाय लोगो लोगो सोर भूमिपुत्र सोर ट्राइबेल सोर इन्डिजिनियास बेखौ जों कुनु दिना बासिख्ल'नो हाया दिनै गभर्नमेन्टआ मोनसेनि उनाव मोनसे जोंनि जि गावनो खुंनो हानाय जि मोनसे अधिकार होदोंमोन भारत संबिजितआ एमेन्डमेन्ट खालामनानै बेखौ जों दिनै रैखाथि होनो हानायनि कुनु बाथ्रायानो गैया दा बेफोर जुदि जायोब्ला दिनै बर'लेण्डआव आरोबाव मोनसे पलिटिक्स आरो बेखौ दिनै जों नुनो मोनो बनसुफोर बायदिया दिनै दिल्लीयाव आरोबाव सिखावनो गोनां जाफिनबाय दिनै जों नुदों जे बेफोरबायदि एकर्डआव आरो इमप्लिमेन्ट खालामनो हायैनि खारनाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादानो जा बड' साहित्य सभायानो जा बिथांमोना आन्दलन खालामफिननांगौनि दिनै थासारि सफैफिनदों जोङो बिटिआर एकर्डआ जानानै फैनायनि उनावबो बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो आरोबाव आन्दलन खालामफिननांगौआ बे जोंनि थाखाय लासिंसिं आरो दिनै दानि सोलिबाय थानाय सरकारनि थाखाय बेयो जोबोद लासिंसिं दिनै मानो मावनो हायाखै दिनै बिथांमोना माने बिटिआर गभर्नमेन्टखौ बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायनो गोब्राब जादों मोननै मोनथाम पार्टि थानायखाय दिनै खामानि मावनायाव उसुबिदा जादों होननानै बुंनानै लानो गोनां जादों दा गतिके बेबायदि मोनसे एकर्डआ दिनै जर जुलुम जोंनो जाबसिनना होदों बेखौनो दिनै लानानै फैबाय जोंहा बे बुंनांगौ बेसो एनडिएफबिजों दिनै सुक्ति जादोंमोन 34 बोसोर सुक्ति माने बोसोरनि सेक्रिफाइसनि उनाव जि मोनसे एकर्ड जानो थांबाय थादोंमोन एनडिएफबिजों बियो दिनै जोंजों जायाबासिनो जों माने दस्राजों जानायनि थाखायनो बेबायदि मोनसे गिलु बालु दिनै बर'फोरनि गेजेराव थासारिया सोमजिफिनगोन बेखौ जों दिनै नुहरगासिनो दं दा जोङो माने बेनिखायनो जोङो सिन्था खालामफिननो गोनां जादों जोङो बेफोरबायदिखौ नुनानै बेबायदि थासारिखौ नुनानै जों दिनै सिन्था खालामदों बिटिआर एकर्डआ गोरोन्थिजों बुंफबनाय बेफोरखौ रेक्टिफिकेसन रिभिउ आरो रिभिजिट आरो बेखौ मोनसे गोदान पलिटिकेल डायलग फ्रेश डायलगनि गेजेरजों बोस्रांनांगोन होननानै जों दिनै सिन्था खालामदों आरो बे नङाब्ला जों दिनै 6 शिड्युलखौ जों बासायनो हालिया आरो दिनै एनडिएफबिआ क्ल'जआव थानाय जि एनडिएफबिनि थाखाय माखासे थाखानाय रोखा क्ल'जफोर दं बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो CCY क'अर्डिनेशन कमिटि फर बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव बा जों दिनै बेखौ नाजागासिनो दं दा बेफोर इस्युखौ लानानै जों दिल्लीयाव जों थांबाय दिल्लीयाव जोङो माने प्राइम मिनिस्टारनोबो गांनै मेम'रेन्डाम हरबाय
हम मिनिस्टारनोबो गांनै जों मेम'रेन्डाम होनानै फैदों मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सआवबो जों दिनै खोख्लैबाय जोंनि इस्युआ रोखा रोखा दिनै दिल्लीयाव एस्टाब्लिश जादों जों थांफिनबावनांगोन जों थांनानै खामानि मावगोन आरो बे एनडिएफबिनि इस्युफ्रा क्ल'जफ्रा मावफुङागौ माने जेरैखि जाया जोङो हयथ' बिनि थाखाय आरोबाव आलादा सोमावसारनो गोनां जायोबा बेखिनि हाबाफारिखौबो दिनै सिसिबाया एक्स एनडिएफबिफ्रा लागोन होननानै जों दिनै थांखि लानानै दङ आरो जों बेखौ जाफुङाखै गथिखे बेवहाय आनादार आरोबाव दावराव दावसि बा दिनै माबा मोनसे पलिटिकेल क्राइसिस जायोबा बिनि दायित्वखौ दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ लानांगोन बेखौ जोङो दिनै स्पष्ट भाबै बुंबाय एबार जोङो मुंख्लं सानखौ जोंनि गिबि मुंख्लं बरगोरा बसुमतारीनि मुंख्लं सान माने थैनाय डेटखौ एनडिएफबिआ फालिबोबाय थादों देग्लायबो जोङो डिस्ट्रिक्ट वाइजआव जिल्ला वाइजआव जोङो खुंगोन सिसिबाइनिफ्राय बेखिनिखौ बिथोन हरबाय जों जेसेबां हायो मुंख्लंफोरखौ जोङो मान होनो सन्मान होनो खुलुमनो नाजाबाय थागोन आरो बे जोंनि माने जुगे जुगे हारिखौ उदां खालामनो थांखि लानानै मुंख्लं जानानै बिथांमोनखौ जों माब्लाबाबो बावनो हाया जों बावनाङा आरो बिनि थाखाय आसाम गभर्नमेन्टआनो जा बिटिआर गभर्नमेन्टआनो जा सरकारा गोख्रैनो मनुमेन्ट्सखौ बानायनो हानांगौ मार्टियार्स मोनसे टम गासैनिबो थाखाय बेखौ बानायनो हानांगौ बेखिनिखौ बुंनानै आंनि बिबुंथिखौ दोनथ'बाय नोंथाङा फोरमायदों जि एनडिएफबिफोरनि जि दाबिफोर बा बिटिआर एकर्डनि जि क्लज दं बेखौ मावफुङाब्ला सोमावसारनायनि हाबाफारि लानो हागौ होननानै नोंथाङा फोरमायदों सोमावसारनायनि हाबाफारिखौ माबायदि रोखोमै लागोन डेम'क्रेटिकलि ना आनडेम'क्रेटिक भारत संबिजितनि सिङाव जोंनि अधिकारखौ बिनो जों गोबां हाबाफारि लानो हायो दाबि दावा खालामनो हायो जोंनि जि मोनसे क्लज दाखालिबावै जि एकर्ड जाबाय बेफोरखौ जाफुंहोनो जोङो दा गणतान्त्रिक भाबैनो पिसफुल मिन्सजों जों आवगायलांगोन आरो बेवहाय भारत गभर्नमेन्टखौ जों बाध्य खालामगोन गतिके जोङो बेफोरखौ जों मावगासिनो सिसिबाय जानानै बे गणतान्त्रिक आरो पिसफुल मुभमेन्टआनो जागोन जिखिनि बिटिआर एकर्डनि क्लजफोर दङ बेखौ मावफुंनो थाखाय राजखान्थिनि गोनांथि दङ दा नोंथाङाबो बेखौ फोरमायबाय दा बे समाव राजखान्थिनि जिहेतु आखाइ नांगोन नोंथांमोननिफ्राय बिदि राजखान्थियाव फैनायनि बिदि माबाफोर मिजिं दङ नामा जाय माने एकर्डफोरनि क्लजफोरखौ बा एनडिएफबिफोरनि जिफोर दाबि दङ बेखौ मावफुंनायनि थाखाय दा बेवहाय बेखौ जाफुंहोनो बेनि थाखाय राजखान्थियारि दोलोजों लोब्बा लाखिनांगौ बे बाथ्रा जाया दिनै जोंनि गेजेराव राजखान्थियारि पार्टी हिसाबै मोननै रिजनेल पार्टी दंखायो बिपिएफ आरो इउपिपिएल बर्तमान इउपिपिएलनि सरकार बिथांमोना बेफोर एकर्डखौ गोसो जायोब्ला पलिटिकेल उइल थायोब्ला बेखौ मावथारनांगौ होननानै बिथांमोना गोसो जुदि थांखि लानो हायोब्ला बेफोर एकर्डआ बेफोर माने माबाया जाफुंगोन बेवहाय पलिटिकेल पार्टीजों सोमोन्दो लाखिनानै सरकाराव फैब्लासो बे एकर्डआ जाफुंगोन बा इमप्लिमेन्ट जागोन बेफोरनि बाथ्रा कुनु दिना जाया बेखौ दानि गभर्नमेन्टआ गोसो जायोब्ला बेखौ जाफुंहोनो हायो मावनो हायो खिन्थु दिनै जों नुदों बियो दिनै जायाखै आरो जोंहा बेवहाय मोनसे डाउट थाबाय मोनसे सोंथि थाबाय मानो एनडिएफबिनि समस्याखौ जाय एनडिएफबिनि समस्यायानो देरसिन बेखौ मावाबासिनो गुबुन गुबुन बायदिसिना खामानिफोरखौ मावग्रोनो मानो नाजादों एनडिएफबिनि जेंनाखौ मानो फोजोबस्रांनो सानाखै बेसो गिदिर कुइसन जानानै फैबाय एसे थाङैनि सिगां गोबाव समनिफ्राय डक्टर नाब्लाखौ
सासे बे जोंनि बिटिसिनि सिगनेटारिमोन बिथांखौ लानानै बे बिटिआर सरकारा सिगनेटारि खालामदोंमोन दा बिथांखौहायो जेलनिफ्राय दासिमहालागै जेबो खबर लायाखै आरो बख'वाखै सार बेनि बागै मा बुङो? रन्जन दैमारिया जेलाव बोसोरजों बोसोर थानांबाय। रन्जना दासिमहालागै उदां जानो हानांसिगौमोन। बे एकर्डआ जुदि मोजां जानायमोनब्ला बे एकर्डआव जुदि जोङो लानानै फैनो हानायमोनब्ला जिहेतु दिनै डिमान्डआ फुलफिल जायाखिसै मोनसे गिदिर स्ट्रागल जादोंमोन जेलाव मानसिफ्रा दं केस दं गासैबो उदां जानो हानांगौमोन बेफोर मोनसे मोनसे जिहेतु पलिटिकेल डिमान्ड बिनिखायनो बै एकर्डआवनो जुदि रनसायग्रा नाब्ला दैमारिनि बाथ्राखौ स्पष्ट भाबै जोङो जुदि क्लजफ्राव लाना फैनो हानायमोन हाइनास आरो नन हाइनासनि बाथ्राफोरखौ माने गोथौयै सिन्था खालामनानै बिथांमोना मावनायमोनब्ला दिनै रन्जन दैमारिया जेलनिफ्राय माब्लाबानो उदां जासिगौमोन। दा जोंनि बाथ्रा बिसो जे सासे सिगनेटरिखौ नांगौ समाव दिल्लीयाव लाना थांबाय एकर्ड खालामबाय बिनि उनाव सब सेबफिननानै दोनबाय बे खुनु दिना बेबादि सिटुएसनखौ जों जेरावबो नुवाखै आरो दिनै रन्जन दैमारिखौ बख'नायनि बे उदां जानायनि खामानि बिटिआर गभर्नमेन्टआ मोनसेबो जेबो खामानि मावाखै होननानै जों मिथियो। बिथांमोना बुंबाय थादों जों बयबो मिथियो टिभिफ्राव ससियेल मिडियाफ्राव जों नुदों बिनि केसा कर्टआवसो साब जुडिस जानानै दं। केसा कर्टआ हगारोब्ला गगोन हगाराबा बेबायदि खुनु दिना जानो हाया। बहाय गोबां बाथ्रा दं बेवहाय पलिटिकेल डिसिसननि बाथ्रा दं। दा जोंनि जिथुनाखि बायदिसिना क्लजफोर दं दिनै इन्डियाआव गोबां आयेनानो दिनै रेक्टिफाइ जादों एमेन्डमेन्ट जादों गोबां आयेनफोरखौ दिनै नाङैफोरखौ दिनै डिजल्भ खालामदों। दाखालि बावै आसामाव क'क्राझाराव जानाय 6 तारिखआव बेवहायबो 48 माने गोजाम केसफोरखौ दिनै गारबाय ना डिसमिस खालामबाय गोदानै डिसिसन जानाय आयेनफोरखौबो एमेन्डमेन्ट खालामनो हायो बोस्रांनो हायो फोसाबनो हायो। दा जोंनि जिथुनाखि एनडिएफबि क्लज जेराव दङ हाइनास आरो नन हाइनास बेखौबो पलिटिकेल उइल थायोबा रिभिजिट खालामनानै जोङो जेलाव थानाय मानसिफोरखौ हाइनास केसआव थानाय एनडिएफबिनि बेसेबां केसफोर दं बेखौबो जों दिनै उदां खालामनो हायो। दिनै दानि सरकारा खुनु दिनै गोसो गैया आरो बे माब्लाबा जानाय नङा। रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनायनि खुनु थांखि गैया होननानै जों मिथियो। आरो दिनै खुनु दिना सासे सिगनेटरि होननानै एकर्डआ जोब्बाय जेबो गैला एनडिएफबि गैला सासे दिनै प्रिजनार जानानै दं बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय रावबो नायगिराखै बियो इनजास्टिस बियो अयनाय बिथांमोना स्लाइटेस्ट माने मोनसे होदों सरकारनि मानसिफ्रा थांनानै नायनो मोना मानो नायनो मा खारनाव नायनो हाया नांगौ समाव दिनै बोखांना लाना थांनो हायो सासे दिनै माने मानसिखौ ओमफ्राय एकर्ड खालामहोनानै लाना फैफिनदों दिनै जेला बेफोर जेबो नङा जिखुनु आयेनानो एमेन्डमेन्ट जायो सोदांफिननो हायो गोसोब्ला बेखौ नागारफिननोबो हायो। ओंखायनो जोङो बुंदों जोङो एनडिएफबि एक्स एनडिएफबिफ्रा सिसिबाइनि गेजेरजों माखासे ड्राकनियान जिथुनाखि आयेनफोर दं बे पलिटिकेल आरो नन पलिटिकेल जानांगौ थिसना बेफोरखौ बोस्रांनायनि खामानि मावगोन। बिनि थाखाय आरोबाव आलादा मोनसे जुजिनांगौआव जों जुजिगोन बेबायदि मोनसे थांखिजों जों दिनै आवगायनानै दङ। आरो सार बे नोंसिनि दा एक्स एनडिएफबि कामान्डार रन्जन दैमारि भागैनो बेखौ थांनाय बे इउपिपिएल सरकारा गोबां प्रमिसेस खालामदोंमोन जेलनिफ्राय रिलिज खालामगोन होननानै थिग बिदिनो जों दा मिडियाफ्राव नुनो मोन्दों बे गर्जन मुसाहारि होननाया कंग्रेसखौ सापर्ट खालामोब्ला जों बेखौहायो आजाद खालामगोन होनना बुंदों सारा मा बुङो? दा बेखौथ' खालामनो हायिनि जेबो नङा बेखौ कंग्रेस नांलाया बेखौ बिजेपि नांलाया बेखौ सोरबा माने बायदिसिना पार्टि नांलाया दानि थाखानाय
बिटिआर गभर्नमेन्टआ दिल्लीयाव थांनानै बे दाबिखौ बुंबा खालामनो हायैनि कुनु माने गैया खिन्थु खालामनो गोसो गैया नैबेसो समस्या जानानै दं। जोबनायाव होमबा आं मोनसे आलादा सोंथि सोंसै फैबाय थानाय समाव जितु बिसायख'थि खाथि सफैबाय राजखान्थिनि बिथिङाव राजखान्थि फिल्डआव नोंथांखौबो नोंथांनि महरखौ नुनो मोननायनि माबाफोर आसा दं नामा? बे बाथ्राया सिम्पोल 2020 बिटिसिनि इलेक्सनाव आङो केन्डिडेट हिसाबै आं गेलेखादोंमोन दाबो आं बिपिएफ जानानै दं न' डाउट एक्टिभिटिया एसे खम जादों अब्लाबो आङो माने बिपिएफआव जाना बिपिएफ दं आरो गोनां जायोब्ला आंनि पलिटिकेल फोथाराव आंनि एक्टिभिटिखौ आं गोख्रों खालामनानै दाबो समय दं गोख्रों खालामनानै आङो आवगायलांनो हागौ बे जुदि समा थोनोबा। गोनांथि जादों बायदि सानोला नोंस्रा? गोनांथिया दङ राजनितियाव थानानै पावाराव आखायाव जुदि थायोब्ला गासैबो डिसिसनफोरखौ आयेन खालामनानै डिसिसनफोर लानानै जों आवगायलांनो हायो मावफुंनो हायो।